साननैसो आगोल आं जोबोर इम्पर्टेन्ट लेसन मोनसे सोलोंनो हाबाय। बे बुहुमनि गासैबो जायगानि थाखाय गुवाहाटीनि उबेराव जों थांगासिनोमोन मोनसे जायगायाव जोंनि राइट लेनजों। बे समावनो गोथां एसयुवी कारआ जोंनि आगोलथिं साडेनलि पार्किं स्पेसआव थानाय गारिखौ दैहरनायसै। गावनि गोरोन्थिखौ बुजियालासिनो बे ड्राइभारा जोबोर गाज्रि जोंनि ड्राइभारखौ रायनो हमनायसै। जाय मानसिया अलमस्ट गेदेर एक्सिडेन्ट मोनसेनि जाहोन जानोगौमोन बे मानसिया जोंखौ रायनायसै। इउ नो व्हाट? जोंनि उबेर ड्राइभारा मिनिस्लुदोंमोन आरो बे मानसिखौ जास्ट वेभ खालामदोंमोन। आइ मिन एक्चुअली फ्रेन्डलियै खालामदोंमोन। आं आसरित मोनबाय आरो सोंनायसै बियो मानो बिदि खालामखो? उल्था बिखौ रायनोसो हागौमोन। एसे गेदेर मोनसे एक्सिडेन्ट खालामनो हमदोंमोन बियो। आरो बे समावनो बियो बे बाथ्राखौ बुंनायसै जायखौ आं दिनै दि ल अफ गार्बेज ट्राक एबा जाबोरनि ट्राकनि ल होनगोन। नाय, बियो बुंदोंमोन बांसिन सुबुङानो जाबोरनि ट्राक बादि जायो। बिसोर गासैबो लोगोआव जाबोर लानानै खारो। बे जाबोरनि लिस्टआव थायो रागा जोंनाय, लाजिनाय, डिसएपइन्टमेन्ट आरो गोबां। आरो जेब्लानो जाबोरफोरा बुंफबजोबो बिसोरनो मोनसे जायगा नांगौ जायो जाबोरफोरखौ गारनो थाखाय। मादि आरो बे सानखालिनो उबर ड्राइभारनि बाथ्राया आंखौ साननो गोनां खालायदोंमोन जे बेसेबां गार्बेज ट्राक आंनि आगोलजों बारग'लाङो आरो आं बिसोरनि जाबोरखौ माबोरै सहजैनो आजावनानै लायो। मा जायगायाव, न'आव, अफिसाव, लामायाव, खामानियाव। येस, सलुसनखौ आं बै सानखालिनो मोनदोंमोन। आं मालाबाबो बिदि जाबोर बायदि रियेक्ट खालामलिया आरो बै साननिफ्रायनो आं जेराव थाङो बेयावनो बिदि गार्बेज ट्राक नुनाय जाबायसै। इउ नो डक्टर स्ट्रेन्ज बायदि जेरै बियो एभ्रि पसिबल फिउचारखौनो नुयो। वेल, बिदिनो आं मानसिनि ओनथोराव एखोमाना थानाय जाबोरखौ नुयो। आं बिसोरनि गोसोआव थानाय जाबोरनि वेटखौ सुनो हानाय जाबाय। आं नुयो बिसोर जाबोरखौ गारनो फैदों। आं बिखौ पार्सनेलि लाया आरो मिनिस्लुनानै आखाइ सोमावो आरो बिसोरनि मोजांखौ हास्थायनानै आं आंनि लामायाव दावगालाङो।